खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि पर्बतझरानि गोथार सिलबान अन्थाइबान्दो मन्दिराव गाजा गोमजायै फुजा फोरबो खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय दुलिजान गामिनि दथि खोन्दो सिलबान अन्थाइ बान्दोनि फुजा मन्दिराव सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों फुजा फोरबो खुंफुंदों। नंगौ मन्दिर कमिटिनि आफादगिरि बिरेश चन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि रन्देश्वर ब्रह्ममोननि दैदेननायाव गाजा गोमजायै फुजा फोरबो फालिनाया दिनै थामथि सान एबा जोबथि सान। बे फुजा फोरबोआव बाथौ खेराइनि अनगायैबो ब्रह्म धोरोमनि जयग आरो गुबुन गुबुन फुजा फोरबो फालिनाय नुनो मोननाय जादों। लोगोसे फागुन दाननि 15 अक्ट'खौ बोसोरफ्रोमबो फालिबाय थासिगोन होननानै कमिटिनि आफादगिरि बिरेश चन्द्र ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बे सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिरनि खाथि खाला गिदिर गिदिर अन्थायाव आथिंनि आगाननि दागो आरो गिदिर अन्थायाव बोरला थिरनि दागोनि अनगायैबो बायदि बायदि दागोसिन नुथायखौ दासिमबो नुनो मोननाय जायो। कमिटिनि आफादगिरि बिरेश चन्द्र ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। जोंनि दुलिगाव षष्ठ खन्द अन्थाइ बान्दोनि सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिर ब्रह्म बाथौ थानसालिनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जाहाथे प्रसारा जायो जों बेखौनो नोंथांमोननिसिम गिबियाव खावलायनाय थाबाय। दा जोंनि बे मन्दिराव सानथामनि हाबाफारिजों मोनसे फुजा जादों। दिनै जोबथा साननै थांबाय। गिबिसिनाव खेराइ माबानाय जादों फालिनाय जादों आरो मैया सानसे थांबाय फुजा दिनै लास्ट आरोखि। दा बेहाय जोंनि नैबे फुजानि बागै प्रसारा एसे खम जादों। बेनिखायनो जाय फले माबाफ्रा रायजो राजाफ्रा बांद्राय मोनथियाखै। मानो होनोब्ला जोंनि बे अन्थाइ बान्दो मन्दिराव जेनाखि फुजा जायोमोन बियो 2 बोसोरनि आगोल सैत्र दाननि 15 थारिखआव जायोमोन। दा बेहाय गुबुन गुबुन लिडारफ्रा आरो सानसुमै बिथांमोनहा बुंनायलाय जे सैत्र मासाव हिन्दुफ्रा फुजा पार्बन खालामा, बे मासआ फ्राय मल मास जायो। गतिके फुजाखौ हय फासय नङाबा आवगाय होनो बुंनायखाय जोङो रायलायनाय मेल सावरायनायनि गेजेरजों फागुननि 15 थारिखआव थि खालामनाय जादों आरोखि। दा बेहाय थांनाय बोसोरनैनि सिगां मोनसे जोंनाव बाथौ खेराइ हानजा फैदोंमोन। बिथांमोना जोंनाव खेराइनो होननानै गाबख'फैनायाव बिथांमोना बोसोरथाम बे मन्दिराव जों खेराइगोन होननायलाय बिथांमोननो जोङो खेराइनो जायगा होदों आरो बिथांमोना मन्दिर आसनबो बानायबाय। दा बे खेराइया फालियै फालियै देग्लायसिम बोसोरथाम जानानै थांबाय आरो। दा बेनिखायनो जोङो बे फुजाजों लोब्बा लाखिनानै खेराइ फुजाखौबो खालामफानाय जादों आरो खेराइनि जेनाखि गान्थि खानाय बोसोरथाम बे बोसोरथामा नैबे बोसोरनिफ्राय जोब्बाय आरोखि। खावलायनायाथ' जोङो खावलायबोबाय थादों। दा फारफ्रोमनिफ्रायनो माबाना गोग्लैसोनाय लामायानो होन, लामानि हान्था मेलायानो होन, दैनि बाथ्रायानो बुं, दा बाहाय नायफेरा जोङो कमिटिनि जा साबसे सोद्रोमाफोरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै बेखिनि खालामबोगासिनो दं। आगोलाव थांनाय इउपिपिएल प्रमद बर'नि सरकाराव बिनि दिनाव जोङो खनसे मा होनो आलारि सोरां 2 लाख मोननाय जादों। दा बेखौ जों मन्दिर रिपेयारिं खालामदों आरो बिनि आगोलाव आसाम दर्शन 2,50,000 बे रांखौ मोननानै बै जिरायसालिखौ बानायनाय जादों। बेबो आनकमप्लिट जानानै दङ। दा एबारावबो जोङो खोनानो मोनदों 1,50,000 सेंसन जाबाय होननाय। दा बेखौ जोङो सावरायफैदों जे बिथांमोननि VCDC नि
सोद्रोमाफ्रा गावसोर मावगोन जाहैदों। दा जोङो नैबे फुजारिफोर थाग्रा आद्रा जानानै थानाय न'खौ जों लुनो नागिरदों आरोखि।